सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं इनकाम सार्टिफिकेटखौ गावनो माबोरै एप्लाइ खालामो दिनैनि भिडिअ बेखौनो एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन आं। जाय बिथांमोना दासिमबो गावनि मबाइलजों एबा गावबा गावनो इनकाम सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनो रोङा बिथांमोना फार्स्टनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो हायोबा गावबागाव लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामलाय जाहाथे बयबो सोलोंनो हायो एबा रोङो। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनिनो क्रोम ब्राउजारजों बानायसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै सेबा सेतु ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै। ओमफ्राय नै फार्स्टआवनो ओंखारदों सेबा सेतु .assam.gov.in बेयाव गोजौनि साइडआवनो क्लिक खालामसै। ओमफ्राय नै ओंखारबाय नैबेखौ क्लस खालामना लानोसै। ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नैबाव सार्च खालामसै। बिराद गोबां दङ नै एक्सप्लराव सोरबा ओंखारो बिराद बुरजा दं। नै दा जों बेखौ नागिरबाय थाला डाइरेक्ट सार्च खालामसै। इनकाम सार्टिफिकेट ओंखारबाय नै बाव मोननै ओंखारबाय। मोनसेया गाहायनिया नैबे कार्बि आंलं लिरनाय दं बे नङा नैबे गोजौनियासो इस्यु अफ इनकाम सार्टिफिकेट गोजौनिया। ओमफ्राय एप्लाइआव सोनोसै गोजौनि एप्लाइआव। ओमफ्राय नैबाव नायनानै लादो नै मा खालामनांगौ। सिगाङाव रेजिस्टार बानायनांगौ नङाबा लगइन खालामनांगौ ओमफ्राय एप्लाइ खालामनांगौ। ओमफ्राय बेखौ फरायनानै लादो जाय हायो। ओमफ्राय नैबे रिक्रुटमेन्टआव नै मा नांगौ एड्रेस प्रुफ मेन्डेटरि आइडेन्टिटि प्रुफ मेन्डेटरि ओमफ्राय लेन्ड रेभिनिउ रिसिप्ट मेन्डेटरि बे मोनथाम थाबानो जागोन। ओमफ्राय दाना एप्लाइआव सोनोसै। आंना लगइन जानायखाय रेजिस्टार खालामनो बियाखिसै। आं लगइन जाखानानै दंखायोमोन ओंखायनो डाइरेक्ट आंनि बे पेजआव फैबाय नै। जाय बिथांमोना लगइन खालाम आरो जाय बिथांमोना लगइन खालामनो रोङा बिथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आं बेखौ माबोरै लगइन खालामो एबा माबोरै रेजिस्टार खालामो बिनि भिडिअखौ उनाव लाना फैगोन। नोंथांमोना कमेन्ट खालामोबा दिनै आं एप्लाइ खालामनायल' देखायग्रोनोसै। एप्लाइआव सेरफिनबाय आङो नै 7 डेनि गेजेरावनो कमप्लिट जागोन जाहैदों। ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामसै। गोजौआवहाय लेंगुवेज सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय नैबाव सोरनि नामाव बानायदों बेखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो। फादार नेम सेलेक्ट खालामदो। मबाइल नाम्बारा रेजिस्टार जाखानायनि ओंखारबाय आंना। ओमफ्राय इमेल दङबा होदो आरो पेन कार्ड दङबा होदो माने गोनांथार नङा बियो। ओमफ्राय रिलेसनशिप होदो। ओमफ्राय रिलेटिभ नेम इनकाम सर्स अकुपेसन बेखौ होनांगोन आरो बे रेड स्टार थानायखौ कम्पालसारि बेखौ होथारनांगोन। ओमफ्राय टटाल एनुवेल इनकाम बेसेबां ओमफ्राय एड्रेस लाइन होदो नै। ओमफ्राय स्टेट सेलेक्ट खालामदोलाय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो साब डिभिजन सेलेक्ट खालामदो सार्कोल सेलेक्ट खालामदो मौजा लिरदो भिलेजबो लिरदो पुलिस स्टेशनबो लिरदो ओमफ्राय पस्ट अफिसबो लिरदो ओमफ्राय पिन कड लिरदो। ओमफ्राय बिनि उनावहाय नै नेक्स्टनि बिदिबा आं थाब फिलआप खालामनानै नेक्स्टआव थांनोसै। दाना बिदि फैबाय
दाना एड्रेस डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ एड्रेस प्रुफआव सेलेक्ट खालामसै ओमफ्राय एड्रेस प्रुफआव होनसै ओमफ्राय नैबाव ब्राउजाराव सोनानै PDF फाइल सेलेक्ट खालामनांसिगौ PDF फाइलखौ बोरै बानायो बिनि भिडिअखौ आं गोजौआव आई बाटनाव होनानै होदों नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो सोलोंनो हागोन माबोरै बानायो आं बानायनानै लाग्रोखाबाय सिगां आं PDF खौ सेलेक्ट खालामनोसै नागिरनानै एड्रेस प्रुफआ जाबाय दाना आइडेन्टिटी प्रुफ आं आधार कार्डखौनो होगोन बेखौबो आधार कार्डआनो एड्रेस प्रुफबो जायो आइडेन्टिटी प्रुफबो जाखायो बाव नायनोबो हायो दाना लैंड रेवेन्यू बेखौबो आपल'ड खालामनोसै आपल'ड जाजोब्बाय दाना सेव एन्ड नेक्स्टआव होनसै नै गासैबो प्रमाण ओंखारजोब्बाय मा गोरोन्थि दं बेखौ सुद्रायनो थाखाय नायनानै लानांसिगौ जाजोबदोंना जाजोबाखै बिनि उनावहाय मेक पेमेन्टआव होनसै पेमेन्टआ 40 रुपिस जादों सिगाङाव निमाहा बिग्रोनाय जाबाय आं पेमेन्ट खालामनाय भिडिअखौ लाबोनो हायाखिसै बेनि थाखाय गुरैयै निमाहा बिबाय पेमेन्ट खालामनाय समाव मोननै अपसन ओंखारो मोनसे इन्टारनेट बेंकिं मोनसे UPI बे UPI आव होबानो क्रेडिट कार्डजोंबो बानायनो हायो डेबिट कार्डजोंबो ओमफ्राय UPI निबो अपसन दंखायो बे UPI नि अपसनाव थांनानै UPI खौ सेलेक्ट खालामबानो UPI ID खौ फिलआप खालामदो बिनि उनावहाय नोंनि UPI एप्सआव मोनसे 3 मिनिटनि अपसन थाङो पेमेन्टनि बेखौ कनफार्म खालामनानै पिनखौ फिलआप खालामबानो साक्सेस जायो नोंथांमोना गावबा गावनो खालामनो हाखागोन बेखौ दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ